के बीजेपी हमने एडीसी फाइ के बीजेपी हमने एडीसी बिग्रा खांग्रा करे गोनां बागैसारो नायसि बिग्रा खांग्रा करे गोनां बागैसारो नायसि फाइ के बीजेपी हमने एडीसी फाइ के बीजेपी हमने एडीसी बिग्रा खांग्रा करे गोनां बागैसारो नायसि बिग्रा खांग्रा करे गोनां बागैसारो नायसि तांथों अबनो बरक बनायु अबनो लगे जों फाने तागारजला मंडलनि पक्षे थके जों जतनो आमतानि जाखौ बुखुरनो जों कबगो जतनो कसां कसां गाहाम गोरोंख्लायबै गणनानि परै जों नगतनानि बागै जों पार्टीनि तरफ थके जों हाय जों सादागै दङ जे कन्डाक्ट कोड अफ कन्डाक्ट सयतानि परै जों जत जागावनो जानि जा पाट थायो बा जानि जा मंडल वाइज थायो जों बिजय मिছিল खायजाकनाय बनि सिगांनो जों जत जों तागारला मंडलनि पक्ष थके बा जोंनि त्रिपुरा प्रदेशनि पक्ष थके जों जतनो कसां कसां खालायबै जानि जा नगतनानि बागै जों कबाव दिनै फुंनि सिमि दाबसे पर्यन्त कोनो मुंसा प्रब्लेम नुजा ताव जत नुजा गया अब तन्द्रबो साइमान कारण नबो फुंनि सिमि जों माइबाक्से अरन तांगो जोंनि काउन्टिंनि बिसिङावबो गाहाम गोनो कारण बरनि बिसिङावबो कारण बिरोधी पार्टीनि बिसिङाव खूब प्रशंसा खालायनो माथांखा जे गाहाम गोनो खाय दाख्लायनो हायख्लायबै शान्ति सुस्थभावे काउन्टिंआव माथांयाखौनो बरनि बिसिङाव प्रशंसा खालायनो माथांखा ब्लाइक